खुलुमबाय बे समाव गासैबो नायगिरि बिथांमोनखौ बरायग्रोना लाबाय आं दायो दङ मैधमपुरिनि बे गेलेग्रा फोथाराव बेवहाय नोंथांमोना आंनि उनाव नुबाय थादों एनसीसी फोरोंनाय नोंथांमोना नुथायखौ नुगासिनो दङ बे एनसीसी फोरोंनायनि जाहोनानो जाबाय नोंथांमोना बयबो मिथिखादों गलाघाट जिल्लानि नैबे उरियामघाटनि मिथिंगा नोगोराव देग्लाय स्निथि खेब बोसोरसालिया जथुम्माखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार खालामबाय थानाय जादों फेब्रुवारिनि 5, 6 आरो 7 खालाराव बेनिखायनो बे लाहार फाहार खालामबाय थानाय जादों बेनि सोमोन्दै जोङो बेसेबां गथ'फोर बेवहाय दायो सोलोंगासिनो दङ बिनि सोमोन्दै गासैखौबो रोखायै मिथिनो थाखाय जोंनि गेजेराव दायो सासे दैदेनगिरि दङ एनसीसी आरो भलन्टियार्सनि कनभेनर बिथाङा जोंनि गेजेराव दङ बिथांनिफ्राय जोङो रोखायै मिथिना लानो नाजानि। खुलुमबाय दिनै जों स्निथि 7 एनुवेल कनफारेन्स मिथिंगा नोगोर उरियामघाट डिस्ट्रिक्ट गलाघाट आसामाव जानो गोनां कनफारेन्सनि एनसीसी फोरोंनाय मैदमपुर स्पर्ट्स ग्राउन्डआव जों दा लाहार फाहार खालामगासिनो दं। दा जोंनि बेयाव बर्तमान 91 केडेट्सफोरा ट्रेनिं जागासिनो दं आरो लोगोसे गाबोन आरो जोंहा जयेन्ट रिहार्सेल दङ बे जयेन्ट रिहार्सेलाव सिजुपानिनिफ्राय खमबाबो 75% फैनाय आसा दङ। दा ओमफ्राय बिनि उनाव जोङो आरो फुल दा इउनिफर्म गैया बादि जानानै दंथ'यो दा इउनिफर्मा मोनबाथाय जों आरो जयेन्ट रिहार्सेल जाबावगोन बिनि उनाव जोङो मोजाङैनो मोजां कनफारेन्सखौ खुंलांनो उरियामघाट मिथिंगा नगर जे जायगायाव माने 7 एनुवेल कनफारेन्सआ जागोन बेयाव लांनाय जागोन। मथा मथि एडभान्सआ फुरा एडभान्सआनो जागासिनो दङ फुरा रोंजोब्बायानो आरो जोंहा फोरोंगिरि दङ मुकुन्द बसुमतारी बियो फुरा एनसीसीनि माबा ट्रेनिं फुल ट्रेनिं दंखायो बिहा ए ग्रेडनि। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दायो नोंथांमोना बिथिंजाय नुगासिनो दङ जि चिफ जे कामान्डार थायो बिथांमोनखौबो बेवहाय जि मार्च पास्ट आरो भलन्टियार साब कमिटिनि चेयारमेन बिथाङा फोरोंगासिनो दङ बिथांनिफ्रायबो जोङो एसे मिथिना लानो नाजानि। खुलुमबाय बे दिनै फैनो हानाय सप्तम बार्षिक खौसेथि बर' सुबुं आफादनि जों एनसीसी आरो भलन्टियारनि साब कमिटिजों आं सासे चेयारमेन जोंबा दा बेयाव प्रेक्टिस खालामगासिनो दं एबार जोंनि अलप बेलेग जागोन सिसुपानिजों जों एखे खालामगोन सिसुपानिफ्राय मोननै प्लाटुन फैगोन आरो जोंनि बेनिफ्राय मोननै प्लाटुन जागोन जों एबार बेखौ एसे माने बेलेग सिन्था खालामनो माने जों क्रिस्टि होगोन मेन प्लेट कामान्डारा क्रिस्टि होगोन सालामि बेनिफ्राय जों VIP जिते आरि खालामगोन इन्सपेक्सन खालामगोन जोंनि आरिखौ प्लेटखौ बेयाव जों जिपसिजों खालामनो नागिरदों बेनिफ्राय दा जों प्रेक्टिस खालामगोन बेसेबांसिनि जों हायो जेसेबां मोजां खालामो बेसेबां मोजां खालामनो सेस्था खालामगोन आरो जों दाहोलायबो सेस्था खालामगासिनो दं गाबोन सिसुपानि रबिबार गाबोन सिसुपानिफ्राय बिसोर फैगोन फुङाव 7टा बाजियावनो बेयाव फैगोन। दासिम जों माने प्राय आवगायदों प्राय फाइनाल रिहार्सेल जों होनो हानाय जाबाय फाइनाल रिहार्सेल होनो हानाय जाबाय। नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय फोरमायना होनायनि थाखाय।